नलबारियावबो दिनै नलबारि जिल्ला बर' सुबुं जथाइ आफाद दाफुंबाय। नलबारि जिल्लानि बाथौ आश्रम गोजौ फरायसालियाव दिनै नलबारि जिल्ला एबसु आरो मिरु बर' सुबुं जथाइ आफादनि बानजायनायाव नलबारि जिल्ला बर' सुबुं जथाइ आफादखौ दानानै लानाय जायो। मिरु एबसुनि बिथोन बायदियै बिटिआरनि बायजोआव थामहिनबा BKWSनि आवथायाव गोग्लैनाय जिल्लाफोराव बर' सुबुं जथाइ आफादखौ जिल्ला आफादफोरा दानाय जादों। मिरु आफादनि कनभेनर राजु बर'नि आफादगिरि मासि लानानै मेल सामलायनायाव मिरु बर' सुबुं जथाइ आफादनि मासिगिरि शिबराम बसुमतारी, कनभेनर बलराम बर', लेङाइ कनभेनर नीलेश्वर ब्रह्म, एबसुनि नेजारि आनन्द दैमारी, बाथ्रादान्थि नेजारि दिबज्योति कसारी लोगोसे बर'नि माखासे समाज सिबियारि मेलेमजिबि बिथांमोनहा बाहागो लायो। नलबारि जिल्ला बर' सुबुं जथाइ आफादनि बोसोनगिरि महरै उपेन बर', धर्मेश्वर बर', चिफ कनभेनर महरै जगेन्द्र बर', लेङाइ चिफ कनभेनर महरै हिरेन बर', हेमन्त बर' बिथांमोनजों लोगोसे सा-9 सोद्रोमाफोरखौ लानानै नलबारि जिल्ला बर' सुबुं जथाइ आफादखौ दानानै लानाय जायो। नलबारि जिल्लानि सिङाव थानाय दमदमा बे बाथौ आश्रमनि फरायसालियाव आरो बेहाय लोगोसे दङ बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादनि मावख' दङ। बेहाय दिनै जोङो बर' सुबुं जथाइ आफादखौ दाफैदों नलबारि। मैया दादोंमोन जोङो कामरुपाव, दिनै दाबाय नलबारियाव। बेखौ दाना खोब गोजोननाय मोनदों, मानो होनब्ला बेहाय खोब आगुनि दैदेनगिरिफ्रा फैदों आरो बिथांमोना आगुआव मिथिनाय बायदिब्ला बर' फरायसा आफादाव खामानि मावनाय, बर' थुनलाइ आफादाव खामानि मावनाय, बाथौ धोरोमफ्राव खामानि मावनाय आरो बिदिनो गोबां माखासे ससियेल खामानि मावनाय मानसिफोर दङ, जाय बिथांमोना दिनै नुजाफैनानै जोंखौ खोब मोनसे बोलो होदों आरो बिथांमोनाव बिराद मोजां मोनसे सिन्ताधारा दङ। जाय सिन्ताधारा बिथांमोना सिगां दैदेननाय समावनो बर' जाथिजों सोमोन्दो थानाय माखासे आन्दलनजों सोमोन्दो थानाय दैदेनगिरि बिथांमोना। बेखायनो जों मोजां मोनो बिथांमोनखौ लोगो मोननानै। बिथांमोना सासे गार्जेन हिसाबै जोंखौ दिथा होगोन आरो बिथांमोननि गार्जेननि बोसोन बायदियैनो गासैनिबो मोजां सिन्ताधाराफोरखौ जों खनसाय लानानै जोंनि बर' कालचार काउन्सिलनि सिङाव थानाय बर'फोरखौ मोजां मोनसे थाखोसिम लांनो हायो नामा, बड'फानि जिथु सिमां, बर' हारिनि जिथु लुबैनाय गेरेमसा हारि, बेखौ लांनो हायो नामा, बिजों मोनसे सिन्ताधारा खालामनायनि मोनसे थांखिखौ जों लानाय जादों। BPCC होननानैथ' नंला, बेहायथ' जोङो राजखान्थियारि जों मोनसे मोन्थाय, बे मोन्थायखौथ' जोङो लांखानांगोन आरो जों बेखौनो खावलायगोन जे बेहाय जाय दैदेनगिरिफ्रा बा जाय सुबुंफ्रा मोजां सिन्ताधारानि सुबुं, बर' हारिखौ मोजां सिन्ता खालामो, जौगानायखौ मोजां लुबैयो, मोनसे जौगानायखौ लुबैयो आरो माने मोजां सान्थि गोजोनखौ लुबैयो, बेफोरबायदि सुबुंफोरखौ जोङो फैजानो लुबैदों, जाहाथे जागायनायनिफ्राय जों जोबजासे जों मोजां सान्थि गोजोनै बर' कालचार काउन्सिल रायजोफोरखौ जों मोजां दैदेनलांनो हायो। बेफोरबायदि दैदेनगिरिखौ जों नागिरगोन। रलाथ' एसे एनै फैगोन, मानो होनब्ला जों दिनै बर' फरायसा आफादजों दाजानाय मोनसे आफाद बियो आरो बर' फरायसा आफादनि बिथोन बायदि जागोन आरो जोंनि थांखिया जाहैबाय मा, बर' सुबुं जथाइ आफादनि थांखिया ससिय' इक'नमिक आरो पलिटिकेल, बे गासैखौबो लानानै जोङो दावगालांनायखौ नागिरदों। बेखायनो जों बेखौ खोब गुरुत्त' होनानै मोजां सिन्ता खालामनानै लांगोन, आवगायलांगोन, बे जोंनि सिन्ता। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया BKWSखौ UBPनि दैदेननायावसो जादों आरो बेवहाय एबसु आरो NDBनि जेबो बिफाव गैया होननानै बुंथिदों। बेखौ आं हिसाबै थोंजों एन्सारखौ होनो एसे उसुबिदा जायो, मानो होनब्ला बर' फरायसा आफाद दं मिरु, लोगोसे जाय बिथांमोना बै समाव एकर्ड खालामदोंमोन, दानि चिफ बिटिआरनि प्रमद बर' बिथांमोन खालामदों आरो NDFनि गोबां दैदेनगिरि दङ, एबसुनि दैदेनगिरि दङ आरो UBPनि दानि चिफ, UBPनि नङा, बै समाव UBPमोन, दानि बर' कालचार काउन्सिलनि चिफ बिथाङा दंमोन। बिथांमोना बै समाव साइन होदों, आसागान होदों। बिथांमोना सिङाव इसिङारि बाथ्राफ्रा मा, जोंबो जों साइडनि सासे दैदेनगिरि हिसाबै जों मिथिजोबा। नाथाय आंबो खोनादों मैया बिश्वजित दैमारिया जे आसाम आयेननि जे बुंथिगिरि हिसाबै थांदों दिनै कृष्ण जन्माष्टमि, बेहाय धेमाजियाव बेहा मोनसे हाबाफारि दं, बे हिसाबै मैया थांनानै सिभिल साप्लाइ सानजारि नोगोराव बर' कालचार काउन्सिलनि मावख' थांनानै रायज्लायहैदों, सावरायहैदों, रायजोफोरजों मोजां गोसोनि बाथ्रा लानानै सावरायहैदों। दा बेहाय बिबुंथिखौ आंबो मैया खोनादों हराव। बिथाङा मोनसे खोथा नोंथां सोंनाय बायदियैनो बिथांमोनजों बर' कालचार काउन्सिल जिथु मोननाय बा बे काउन्सिलखौ UBPनि दैदेननायावनो जादों होननानै बिथाङा फोरमायदों। दा बेखौ माबायदि आं एन्सार होगोन आं मिथिया, बे दैदेनगिरिफोर सोंनांगोन। आंनि फाइनाल बे आं बेखौनो बुंगोन, बिथाङा सासे आगुनि दैदेनगिरि, बर' फरायसा आफादाव मिरुआव दैदेननाय सासे दैदेनगिरि आरो बिथाङा गोबां सिनियर मानसि आरो बिथाङा BPFनि जानानैबो राजखान्थियाव दिनै आगान होबाय, दिनै MP जालांबाय, रायजो सभानि MP, MLA जालांबाय, दाबो दिनै MLA जानानै बिथाङा आसाम आयेननि बुंथिगिरि, सासे बिराद गिदिर मोनसे
मानगोनां मोनसे मासि लादों बियो बिथाङा जिबायदि मासियाव दङ बे मासियाव थानानै राजखान्थि मोन्थाइनि बाथ्रा बा राजखान्थि बाले बेजे बाथ्राखौ बुंनो मोना आयेन बायदियै नाथाय बिथाङा बेखौ खोथा आंबो एसे आघात मोनदों मोनसे खोथाखौ खारन जोंनि सिगाङाव थानाय दैदेनगिरिफ्रा बेफोरबायदि बुङोब्ला जोंनि गेजेराव मोनसे गोनो गोथो गावनि गेजेराव एसे गुलाय गुजाय फैनो नागिरो सोरखौबा क्रेडिट होनानै बाथ्रा बुंनायफ्रा मोजां नङा मानो होनब्ला जोंखौ खौसेसो लाबोनांगोन बेखौ लानानै सोरबा एबसुआ मावदों सोरबा एनडिएफबि मावदों सोरबा एबिपि मावदों सोरबा आमुगा मावदों होननानै बेखौ क्रेडिट होलायनो नाङा क्रेडिट होनानै लानाया बे हुदाया गाज्रि बेखायनो जोङो होनदों जि होनबाय बिथाङा थांबाय नाथाय फैबाय थानाय समाव बेफोरबायदि रावखौ बिथांजोंल' नङा साफ्रोम दैदेनगिरिफ्रा जाहाथे बिदिबायदि बोखावनाय सिनखावनाय गावस्रायनाय सोदोब बुंनाङा जाहाथे बर' कालचार काउन्सिला बर' हारिनि थाखायल' बेखायनो बे बर' कालचार काउन्सिलखौ मोजाङै लांनोब्ला मोजां डेभेलप खालामनोब्ला गुबुनजों जों जुजिनोब्ला जोङो मोजां बाथ्रा बुंनांगोन मोजां दैदेनगिरि जानांगोन मोजां आखलजों लांनांगोन जोङो आरो बेबायदिसो जोङो कसारि काउन्सिलखौ लांनो हागोन आरो बिनि गेजेरजों जों बर' हारिखौ गेरेमसा मावना दानो हागोन